BSC गोरोबथानि सिगाङावबो न बडलेण्ड नरेशमोन BTC गोरोबथानि सिगाङावबो न बडलेण्ड नरेशमोन आरो दायो BTR गोरोबथानि सिगाङावबो न बडलेण्ड नरेश आरो बिनि उनावबो जोंनि जेंनाया सुस्रांजायाबा आरोबाव बे सोमावसारनायफ्रा थांबाय थागोन नाथाय दिनैनि समाव जेरै 93 आव स्टेट एक्टनि सिङावनो BSc लानो गोनां जादोंमोन 2003 आव 6 शिड्यूल BTC लानो गोनां जादोंमोन आरो दिनै बे BTR खौ जे गोरोबथा खालामनांबाय बेवहाय जोंनि सुथुर हान्जा जोंनि सेंग्राफ्रा दिनै जेलाव थानांनाय माखासे डिजिगनेटेड केम्पआव थानाय गोबां गावथार जानाय जोंनि आइ आफा रायजो राजाया सोलोंथाइ रांखान्थियाव जौगानांगौ बे गासैबो बिथिंखौ नायनानै दिनै BTR गोरोबथा जादों बेवहाय माने रावबो जोंनि मोन्थाइखौ जोंनि दाबिखौ गारनानै जों खामानि मावाखै जों नुनो मोन्दों दाख्लै बावै जोंनि सानसुमा खुंगुर बसुमतारी बिथाङा मानगोनां खेब्रै MP जादों सोमावसारनायाव दङमोन बिथाङा जोंखौ सोंखारिदों आंखौबो गोबां सोंखारिदों आं बिथांखौ सासे सिनियर मानसि हिसाबै सन्मान होयो मान होयो आगुनि दैदेनगिरि MP हिसाबै नाथाय जिफोर खोथाखौ बिथाङा बुंदों बे खोथाफ्रा नंखाय बे खोथाफोरखौ लानानै रायजो राजाफ्रा मोजाङैनो बुजिखायो मानोना बिथाङा BTR गोरोबथाखौ जेबो जायाखै होननानै बुंनो हानायनि खुनु मोन्थाइ गैया जाय गोरोबथाखौ बिथाङा खालामदोंमोन बेवहाय जेबो इउनिभारसिटि गैयामोन बेवहाय जेबो कलेज गैयामोन बेवहाय बेबायदि जेबो मोन्थाइनि खोथायानो गैयामोन बे खालि मोनसे गावनि आइडेन्टिटि कालचारखौ स्टेटनि सिङावनो प्रटेक्ट खालामनायनि खोथा दङमोन नाथाय नैबे एकर्डआव अल इन्डियानि बर'नि आइडेन्टिटि कालचारखौ रिसार्च खालामनो हानाय स्टाडि खालामनो हानाय प्रटेक्ट खालामनो हानायनि क्लज दङ बेवहाय दा नंखायनो दिनै जायफ्रा उल्थां फाल्थां बुंदों बिथांमोना जोंखौ माने जेलासि जानानै जोंनि सायाव बिथांमोना गाज्रि साननानै बे खोथाफोरखौ बुंदों नाथाय हारिनि थाखाय बे गोरोबथाया गोबां लाब जागोन भारतनि प्रधान मन्त्रियानो फैनानै दिनै बुंदों बे बेसेबा मोजां मोनसे गोरोबथा हम मिनिस्टारा बुंदों बे जेलाव थानांनाय माखासे खैदिफ्रा रेहाय मोननायनि चान्स दं नामा नै जेलाव थाग्राफ्रा दिनै बिथांमोना जोंनि रिभलिउसनारि जोंनि जोहोलावफोर दा बेवहाय लिरनाय दङ गोदो BTC एकर्डआवबो लिरनाय दङमोन जे जिखिनि नन हाइनियास क्राइम फिसा फिसौ केस बेफोरो जोबजोबगोन नाथाय गिदिर गिदिर केसफ्रा केस लायै केस बिनि सायाव बिजिरगोन आरो लासै लासैनो बेफोरखौ सुस्रांनायनि लामाखौ लागोन